खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आं सिबिरानि ब्रह्म आसा खालामो नोंथांमोनहा गासैबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव मोनफानि उनाव मोनफा लुथिनाय जाथाय सिखाव दाखायतनि जाथाया रायजोआव बांनायनिफ्राय बांदों गोबांखौनो पुलिसा एनकाउन्टार खालामदों अब्लाबो एसेबो गिनाय फैयाखै दुथांफोरनि गोसोआव फिन गुवाहाटीआव लुथिनाय जाथाय बे लुथिनायनि गासै जाथाया सीसीटीवीआव सेबखांजादों सीसीटीवीआव नुजानाय बायदिब्ला आरो जाथायनि सायाव फोरमायथिनाय बायदिब्ला गेस एजेन्सिनि मावथिया 3 लाखनि गोबां रां लानानै बेंकआव दोनथुमनो फैदोंमोन अब्ला समा सानजौफु 12 रिंगासो सम जाबायमोन बे समाव दाखाथिफोरा बेंकनि लांगोनायावनो नेखानानै दंमोन सीसीटीवीआव नुजाथिनाय बायदिब्ला बाइकआव सानै सिखावफोरा हेलमेट गाननानै नेबाय थाखादोंमोन बेयावनो गेस एजेन्सिनि मावथि सन्जीब मेधि फैनाय लोगो लोगो दाखाथिफोरा 3 लाखनिबो गोबां रां थानाय बेगखौ सेख'दों दाखाथिफोरा सन्जीब मेधिखौ देगारजोंबो गाग्लोबदों अब्लाबो बेगखौ एंगारनानै होयियाव बेगनि फिथाखौ हास'नानै दाखाथिफोरा बेगखौ लानानै खारलांदों खाथि खालानि सुबुंफोरा दाखाथिखौ हमनो नाजादोंमोन अब्लाबो दाखाथिफोरखौ हमनो हायाखै उनाव बे जाथायनि सायाव पल्टन बाजार पुलिस थानायाव एफआइआर होनाय जादों 14 बोसोर बैसोनि लाइमोनखौ लांखारनायनि दायाव मुसलपुर पुलिसा लांखारग्रा बिक्रम बर'खौ हमबाय मुसलपुर पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला हिन्जावसा गथ'सानि नखरनिया फिसाजोखौ 18 बोसोर बैसोनि बिक्रम बर'आ लांखारनायनि अजद होफैदोंमोन बे अजदनि सायावनो बिथा खालामनानै मुसलपुर पुलिसा मोनानि समावनो गोबां जायगायाव बिक्रम बर'खौ नागिरदोंमोन गोबां जायगायाव नागिरनानै पुलिस थानाफोरावबो खौरां हरनायनि उनाव बिक्रम बर'खौ गंसे गामिनिफ्राय हरनि 1 रिंगासो समाव हमनो मोन्दों आरो हिन्जावसा गथ'साखौबो रैखा खालामनो हादों मुसलपुर पुलिसा फोरमायथिबावनाय बायदिब्ला 18 बोसोर बैसोनि बिक्रम बर'आ बाक्सानि बिलपारा गामिनि लांखारग्रा बिक्रम बर'खौ दा इन्डियान पिनेल कड आइपिसिनि सेक्सन 363 नि सिङाव मुसलपुर पुलिस थानायाव एफआइआर होनाय जाबाय बे सेक्सननि सिङाव लांखारनाय एबा किडनेप खालामनायनि थाखाय दायनिगिरिखौ साजा होनाय जायो मख'नो गोनांदि गोलाव समनिफ्रायनो मोजां मोननायनि फाव खालामनानै 14 बोसोर बैसोनि हिन्जावसा गथ'जों बिक्रम बर'आ देहायारि सोमोन्दो लाखिबोबाय थानायनिबो अजद होदों बिक्रम बर'नि सायाव तामुलपुरनि खदालपारायाव मोनानि समाव सिनाय मोनै गारिजों सौदावनायाव AS28B9080 नाम्बारनि स्कुटिजों फैनाय सासे लाइमोना जायगायावनो जिउ गोमादों थैनानै थानाय सुबुंखौ तामुलपुर महकुमानि माजदियानि मिथुन बर' 28 बोसोर बैसोनि होनानै सिनायनो मोननाय जादों मोनानि समाव आलासिनि न'निफ्राय रङिया भुटान थांग्रा राजा लामाजों स्कुटि सालायनानै फैबाय थानाय समावनो सिनाय मोनै गारिया उनथिंजायनिफ्राय बिथांखौ सौख्रांनानै गालांदों आरो बिथाङा जायगायावनो जिउ गोमानानै थानो गोनां जादों अखानायै फुंनि समावसो दुब्लियाव मोसौ होनो ओंखारबोनाय समाव जायगानि सुबुंफोरा लामानि सेराव स्कुटिजों लोगोसे सुबुंखौ गोग्लैनानै थानाय हालोदाव नुनो मोननानै तामुलपुर पुलिस बिफाननो खौरां हरो लोगो लोगोनो तामुलपुर पुलिस बिफानाबो जाथायथिलियाव फैनानै नुजाथिफैयो मिथुन बर'निफ्राय मबाइलजों लोगोसे फैसा लाग्रा बेग मोनदों आरो मबाइलनि गेजेरजों न'आव फन हरनायाव थैनाय सुबुंखौ माजदियानि होननानै मिथिनो मोन्दों होननानै तामुलपुर पुलिसा फोरमायथियो आरो उनाव गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरनाय जादों होननानैबो फोरमायथियो बिथांमोना बिथांनि अनगायैबो मैया बेलासे 4:30 रिंगासो समाव रामफल बिल बनरगाव थिनियालिनि राजा लामायाव हरखाबै ट्राकजों सौग्रावनायाव बर'ख एनडीएफबिनि सोद्रोमा सुग्लाय बसुमतारी बिथाङा रुंसारि जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा सेरफांगुरिनिफ्राय गावनि न' फारसे मटर साइकेलजों फैगासिनो दंमोन बेयावनो ट्राकजों सौग्रावनायाव बिथाङा रुंसारि जानो गोनां जादों COVID-19नि गोसारफिननायखौ नोजोर होनानै मोनफानि उनाव मोनफा बन्द जानो हमबाय लावखार ओंखाम जाग्रा थिलिफोरा बिश्वनाथ जिल्लानि सिङाव जेसेबां लावखार ओंखाम जाग्रा थिलि दङ बेफोरखौ COVID-19नि थाखाय बन्द खालामनो डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ बिथोन होनायनि उनाव दा चिरां जिल्लानि मुंदांखा मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौबो बन्द खालामथ'नो मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्रानि भाइस प्रेसिडेन्ट बिथाङा खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावबाय चिरां जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोलाव थानाय मोनाबिलि लावखार ओंखाम जाग्राखौ दिनैनिफ्राय बन्द खालामथ'नाय जाबाय बेनिखायनो लावखार ओंखाम जाग्राफोरखौ फैथ'नो नांला होननानैबो बुंथियो बिथाङा लोगोसे फोरमायथिबावदोंदि COVID-19नि गोसारनायखौ होबथानो थाखाय डिस्ट्रिक्ट डिजास्टार मेनेजमेन्ट अथ'रिटिनिफ्राय मोनाबिलि पिकनिक स्पटखौ बन्द खालामथ'नो बिथोन होदों बेनिखायनो बे स्पटखौ बन्द खालामथ'नाय जादों उननि समाव गनायथि मोनफिनोब्लानो पिकनिक स्पटखौ बेखेवनानै होफिनगोन होननानैबो फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो कामरुपनि डिपुटि कमिशनाराबो मोनसे अर्डार फोसावदों अर्डारनि बायदिब्ला लावखार ओंखाम जाग्रा थिलि जेरै चान्दुबि बारेगाव
रानि खोमोर बेफोरनि अनगायैबो कामरुपनि सिङाव जेसेबां लावखार ओंखाम जाग्रा थिलि दङ बेफोरखौ बन्द खालामथ'नो थाखाय बिथोन होबाय। कभिड-19नि गोसारनायखौ नोजोर होनानैनो जाहाथे सुबुंनि थुबुर जाया बेनि थाखाय बेफोरखौ बन्द खालामनो फोसावदों। फैगौ 26 जानुवारि सुबुंखान्थि सानखालि तामुलपुर महकुमाखौ आसामनि जिल्ला महरै फोसावगोन। बेनि थाखाय सीमान्त कुमार दास ACS खौ तामुलपुर जिल्लानि जिल्ला बेंगिरि एबा डिसि महरै गनायथिलाय होबाय। सीमान्त कुमार दास बिथाङा चिफ मिनिस्टार्स सेक्रेटारियेटनि जइन्ट सेक्रेटारिमोन। बिथांखौ दा ट्रेन्सफार खालामनानै तामुलपुर जिल्लानि गोदान डिसि महरै गनायथिलाय होबाय। आसाम पुलिसनि कनस्टेबलनि रिटेन टेस्टआव बेले-बेजे खालामनायनि अजद होनाय बायदिब्ला फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव उथ्रिसार जानो हानाय गोबां बिजाथिफोरखौ आसाम पुलिस कनस्टेबलनि रिटेन टेस्ट लिरनो खाबु होआखै। जायनि थाखाय गुवाहाटीनि उलुबारियाव थानाय आसाम पुलिसनि हेडक्वार्टारनि मोखाङाव बिजाथिफोरा सोमावसारदों। सोमावसारगिरिफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला मोनसे पस्टनि थाखाय 5खौ लिंहरगोन होननानै बुंथिदोंमोन, नाथाय मोनसे पस्टनि थाखाय 2खौल' लिंहरदों आरो आद्रा थानायखौ लिंहराखै। जायनि थाखाय बिथांमोनहा रिटेन टेस्टखौ लिरनो खाबु मोनाखै। बेनिखायनो जायफोर फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआव उथ्रिसारखानाय बिथांमोनखौ गासैखौबो कमन रिटेन टेस्ट लिरनो होनांगौ होननानै दाबि खालामदों। मानोना बिथांमोनहा गोलाव समनिफ्रायनो खस्थ' खालामनानैसो फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट आनजादाव उथ्रिसारनो हादोंमोन होननानै फोरमायथियो। मख'नो गोनांदि आसाम पुलिसनि ABUBनि 6662 पस्ट, बेनि अनगायैबो APRO, FNES, कनस्टेबल आरो गार्डमेननि कमन रिटेन टेस्टनि थाखाय इलिजिबल केन्डिडेटफोरखौ एप्लिकेसन जमा खालामनो नटिस होदोंमोन। जायनाखि बेफोर गासैबो पस्टनि थाखाय मोनसेल' कमन रिटेन टेस्ट जागोन। बेयाव जुदि सोरबा सासे केन्डिडेटआ सिलेक्शन जायोब्ला बिथाङा गासैबो पस्टखौ आवग्रिनानै लाखांनायनि उनावबो मोनसेल' पस्टखौ लागोन। आद्रा थानाय पस्टखौ माखासे बिबानाव थानाय अफिसियेलफोरा गावसोरनि मुलाम्फानि थाखाय फिलआप खालामगोन होननानै अजद होयो बिजाथिफोरा। जुदि मोनसे पस्टनि थाखाय 5खौ लेंहरोमोनब्ला लेंहरजायै बिजाथिफोराबो गुबुन पस्टखौ लानो खाबु मोनगौमोन होननानै फोरमायथियो। बेनि अनगायैबो गोबाङानो बैसो बारग'लांबाय आरो गोबाङानो कमन रिटेन टेस्टनि थाखाय लेंहरजायैयाव गाव गावनि फोरमान बिलाइफोरखौ सावनानै लादों होननानै फोरमायथियो। बेनिखायनो बयखौबो रिटेन टेस्टआव जिरायहोनो थाखाय खावलायो बिथांमोनहा। बिथांमोननि सोमावसारनायखौ हेंथा होनानै पुलिसआ उनाव बिथांमोनखौ हमनानै पुलिस थानायाव लानानै थांदों। आफ्रिकानि हादर घानायाव गिख्रंथाव बेफ्रुनाय जाथायजों दासिम 17नि जिउ खहा जाबाय आरो गोबाङानो जोखोम जादों। जोखोम जानायनि मादावबो गोबाङानो गाज्रि जोखोम जादों। बेनिखायनो थैनायनि सुबुं अनजिमाया बांबावनो हागौ होननानै फोरमायथिदों। बे बेफ्रुनाय जाथाया गुबैयै सोनाब घानानि एपिएट मुंनि फिसा टाउनाव जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे ओनसोलाव गुबैयै आबादारिफोर आरो गल्ड माइनिंनि खामानि मावग्राफोर बांसिनै थायो। गल्ड माइनिंनि थाखाय एबा सना दिहुननो थाखाय गंसे ट्राकजों एक्सप्लसिभ एबा बेफ्रुग्राखौ लानानै थांगासिनो दंमोन। बेयावनो एक्सप्लसिभजों आबुं जानाय ट्राकआ मटर साइकेलजों सौग्रावदों आरो ट्राकआव गिबियाव अर नांग्रोदों। बे अर नांनाय जाथायखौ नायनो थाखाय गोबां सुबुंफोरा थुबुर जादोंमोन। बेयावनो बेफ्रुग्राया बेरनानै होदों, जायजों 17 सुबुङा लोगो लोगो जिउ गोमादों आरो खाथि खाला थानाय गोबां जौ बिल्डिंफोराबो थेर बेथेर जाजोबदों। बेबायदि गिख्रंथाव जाथाय जाखांनायनि उनाव बे टाउननि सुबुंफोरखौ गुबुन टाउननि फरायसालि आरो चार्चफोराव दोनहैनाय जादों होननानैबो फोरमायथिदों। मेघालयनि इन्ड'-बांलादेश सीमायाव गोबां बिबांनि हाथियार हमनो मोन्दों। मेघालयनि खोला-सोनाब खासि हिल्स जिल्लायाव मेघालय पुलिस आरो BSFआ जय अपारेशन खालामदोंमोन। बेयावनो लाकमा नाला साखाथियाव हा सिङाव फबनानै दोननाय गोबां बिबांनि हाथियारखौ हमनो मोन्दों। हमनो मोननाय हाथियारफोरा जाहैबाय US आव बानायनाय गोबां रिभल्भार आरो कर 410 गोथां गुलि। आसामाव मैया सानसेयाव 6,897नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। बेनि मादाव 1,561आनो कामरुप मेट्र'आव। मैया सानसेयाव 56,849नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादावनो 6,897नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादों। मैया सानसेयाव 15नि जिउ खहा जादों आरो पजिटिभिटि रेटआ 2.13%। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।